नै सनाफोर आंहा लाफा सायसै नै लाफा खाबाय। हाय सनाफोर नै आंहा लाफा खानानै लाबोलायबाय नै लाफा खाजेनदों आरो दिनैहाय नै लाफा मैद्रु जानो नागिरदों आरो नै न'नि लाफा मैगं आरो दाख्लैहाय आं दांनाया बेखौ दिनैहाय खाजेनबाय आरो सनाफोरनि थावोना थावाथाय दिनैहाय जानाय नायनोसै सनाफोर नै आंहा दा मैगं सायनोसै नै लाफा ओंख्रि जानो सनाफोर सायसै आङो सनाफोर नै दिनैहाय लाफा सायनायनिफ्रायनो ब्लगखौ स्टार्ट खालामलायबाय आरो जागायलायबाय सनाफोर लाफा मैगं सायनोसै नायलांबाय थादो भिडिअनि गेजेरजों मा दिन्थिलांनो हायो दिन्थिलांनोसैलाय आब'आ लाफा सायनायनिफ्रायनो ब्लगखौ जागायबाय आरो सनाफोर ओमफ्रायो आंनि भिडिअखौ दिनैसो सोरबा गोदान नायसनोबा प्लिज अननानै साबस्क्राइब खालामना होनां आरो ओमफ्राय लाइक कमेन्ट होलांदो आङो दा मैगंखौ सायबाय थानोसै नै खाजेननाय नालाय अबावबा गरमथांबो आरो ओमफ्राय अबावबा मदबो दिनैसो हाजेनदों नालाय सनाफोर बेखौनो सायनोसै आङो नै सनाफोर लाफा मैगंखौ सायखांबाय आराम सुनानै लाबाय संनोसैलाय सनाफोर नै ना एवबाय आंहा नै बे खावैखौ फ्राय खालामनोसै आरो ओमफ्राय नै बेखौ एवथ्रमनानै दै होनानै संफिनगोन आरो लोगोफोर मुरि खन्थ' बायदि गिसि एवनोसै आरो सिलाला संख्रि फानलु मस्ला मस्लि ज्रोम होनानै गिसि एवबासो गोथाव मोनो नालाय लोगोफोर ना गिदिरखौ फ्राय जानो बायो ओमफ्राय नै आं दा दैजों संफिनगोन आरो सनाफोर ना गिदिरखौ ओमफ्राय खावैखौ फ्राय खालामबाय नै लाफाजों नाथुर संबाय सनाफोर गोथाव जानायनि नाथुर होबाय नै ओरैजाय ना लाब्रा बानायबाय लाफा मैद्रु ओमफ्रायो ना ओरैजाय लाफा संबाय ओरैजाय ना लाब्रा एवबाय आरो सनाफोर लाफा खाजेननाय लोगोफोर दिनैनि ओंख्रिया न'नि लाफा नै लोगोफोर ना लाब्राया मोनबाय दुन्दिया बिलाइ एसे होबाय मोदोमनायनि संगासिनो जोंहा सनाफोर लाफा ओंख्रि ओमफ्राय ना लाब्रा नै सनाफोर ओंखाम खुरबाय आंहा नै ओंखाम जानोसै नै ना लाब्रा लाफा मैद्रु सनाफोर जानोसै नै सनाफोर जोंहा सबाय रोगाहैनो ओंखारबोलायबाय आरो नै लोगोफोर दुब्लि बारियाव अयथासार समायना जाजोब्बाय नै बेसरा बिबार लाजोब्बाय आरो सनाफोर अयथासार जादों नै बेसरा अयथासार बिबार बारखावजोब्बाय आयै बेसर बिबारानो अयथासार बाग्ला जाजोब्बायहाय लोगोफोर नै जाय ना बेसर फोदों देग्लाय जि मोनसिगोन जोंहाबो सबाय मारा होखांबा फोगोन आरो सिगां दालिसो फोदों नै मालाय सिगां फोनायफोरना जि जाबाय खौनो हालायलाय नोंना जोंहा बिमा फिसा ओइ आवगायो ने इउटुब चेनेल खुलिबा लोगोफोर दाबो फैसा मोना आंना बोसोरनै जालायबाय नै आंना फिसाजोआ गोसोआव दङ आवगाय बेसर बिबार बारजेनबानो भिडिअ बानायजेनदोंमोन ना मादै होनदों ओमफ्राय नै एबार बेसर बिबार बारबावबाय आरो लोगोफोर बोसोरनै जाबाय नै इउटुब चेनेल खुलिनाया
ओमफ्राय नै देग्लायबो बेसर बिबार बारनाय नुबावबाय आरो ओमफ्राय दासिमबो फैसानि मोखां नुथ'वाखै जोंनि बायदि जानला मोनला ब्लग भिडिअखौ बारा नाया नालाय ओमफ्राय आंनि मोखांखौ नुथ'वाखै आरो भिउस जाया नालाय फिसाजोआ सोंबाय आरो आंना बोसोरनै जालायबाय मादै नोंना होननानै ओरैबो अयथासार ग्रोम ग्रोम बेसर बिबारा लोगोफोर बिसोरो अयथासार साइज जादों नै जि साइज जादों नै बिबार बारफ्रुजोबथारबाय नै लोगोफोर जोंहा सबाय रोगानोसै नै सबाय बारि मोनफैबाय नेटसेयाव रोगानोसै नेटआव बुथुमनानै दोनसै आरो लोगोफोर अखा हाहां जाबाय बोथोरा Mana? Kuncinya tuh lari-lari dulu. Kita udah benar lagi aku bilang. Baru guys, baru dengar. Anggur kaman guys. Maps pangsa ke beda. Ini nama lagu pernah ini. Maps pangsa ke beda. Terusnya yang lagu pernah terusnya ya bagus dahulu panjang ya. Maps pangsa kan. Snöi bagus dahulu deh. Komen nak lagu pernah. लोगोफोर जोंहा रोगाखांबाय नै बिमा फिसा सबाय रोगानाया हाबाय लोगोफोर दे बोखोनोसै नै बोननानै दोनबाय लोगोफोर नै सोनाबफोर रोगाखांनानै नै ट्रिपाल खोबनानै दोनबाय अखा हाहां जानायखाय सोनाबफोर आंनि दिनैनि भिडिअ एसेनोसै बाय बाय